हेलौ लोगोफोर, आंनि जे बे बड' चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोननो खोन्थिगोन जे इउटुब चेनेल खुलिखांनायनि उनाव खुलिनाय समाव माबायदि केटेगरि सिलेक्ट खालामनांगौ, मा कन्टेन्टनि भिडिअ'आव मा केटेगरिखौ सिलेक्ट खालामनांगौ बेनि बागै मोननैसो खोन्थागोन। नोंथांमोननि हिसाबै नोंथांमोना केटेगरिखौ सिलेक्ट खालामना लानो हागोन। बेखौ माबायदि सिलेक्ट खालामो, अबाव थांना सिलेक्ट खालामो, बोरै सिलेक्ट खालामो, बोरै चेन्ज खालामो बेनि बागैनो आं नोंथांमोननो खोन्थागोन। अननानै भिडिअ'खौ मोजां मोनबा नोंथांमोनाव लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोना गोबाङानो भिडिअ नायो नाथाय साबस्क्राइब खालामनानै लायाखै। अननानै प्लिज आङो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबा आं गोजोननाय मोनगोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ जावले खावलायबोबाय थादों मोनफ्रोमबो भिडिअ'आव साबस्क्राइब खालामनानै ला होननानै। आं बिदिनो टेकनिकेलनि बागै, जायखिजाया टेकनिकेलनि बागैनो आं भिडिअ होबाय थागोन बे चेनेलाव। नोंथांमोना बिदिनो टेकनिकेलनि बागै भिडिअ नुनो मोनबाय थागोन बे चेनेलनि गेजेरजों। बेनिखायनो साबस्क्राइब खालामनानै ला। थौदो बिदिब्ला लोगोफोर, भिडिअ'खौ सुरु खालामनोसै। लोगोफोर, नोंथांमोना गिबियावनो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामना लाबानो जाबाय। आङो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामना लानोसै। नै क्रोम ब्राउजारखौ आं अपेन खालामबाय। बिनि उनाव नोंथांमोना बेयाव नैबे youtube.com लिरना सार्च खालामबानो जाबाय। आं youtube.com लिरना सार्च खालामबाय। बेनिफ्राय नोंथांमोना डेस्कटप साइड खालामना लानांगोन लोगोफोर। 3 डट नुदोंना, बे 3 डटआव राइट साइडआव, बे राइट साइडनि 3 डटआव क्लिक खालामनानै नोंथांमोना नैबे डेस्कटप साइड नुगोन। नोंथांमोना एसे सिङाव फैबा नुगोन डेस्कटप साइड। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांनि इउटुब चेनेलखौ नैबे सानि जिथु इउटुब लिरनाय दङ, बे इउटुबाव नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। नैबे सानियाव बेयाव क्लिक खालामनानै हो। आं क्लिक खालामनानै होबाय। ओमफ्राय दसे सम लडिं जागोन लोगोफोर। नेटनि लोगो खोथा बियो, आंना नेटआ एसे स्ल' नालाय, बेनिखायनो लडिंआव एसे लेट जादों। ओमफ्राय नैबे नोंथांमोना चेनेलनि लग' नुगोन। नोंथांमोना नैबेयाव खनानि 3 डटनि गाहायाव चेनेलनि लग'खौ नोंथांमोना क्लिक खालाम। क्लिक खालामनानै इउर चेनेलाव थांबानो जाबाय। इउर चेनेलाव थां, बेयाव क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामखांनानै नोंथांमोना नैबे कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामनानै हो। कास्टमाइज चेनेलाव नोंथांमोना नैबे कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना, आंना एसे नेटआ स्ल' जादों। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे सिंथाराव नुगोन, नै लेफ्ट साइडथिंजाय खनायाव, नै लेफ्ट साइडथिं खनायाव नुगोन नोंथांमोना सेटिंसनि मोनसे आइकन नुगोन। बे आइकनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आङो नोंथांमोननो एर' सिन होनानै होगोन। नोंथांमोना बेयावनो सिनायखागोन अबाव क्लिक खालामनांगौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लासो बुजि मोनगोन लोगोफोर। नङाबा स्किप खालाम नायोब्लाबो नोंथांमोना बुजि मोननाय नङा, मायाव थांनानै मारै मा बानायखो। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोफोर, दा नैबे सेटिंसनि आइकनाव, सेटिंनि जिथु आइकन दङ ना, बेयाव क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे नोंथांमोना नुगोन आपल'ड डिफल्ट जिथु दङ, आपल'ड डिफल्टआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामखांनानै नोंथांमोननो मोनसे इन्टारफेस अपेन जागोन। बे इन्टारफेसआव नोंथांमोना नुगोन बिसेक इनफ'। नोंथांमोना नैबे एडभान्स सेटिंसआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय बेयाव। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो दानिया नैबे आगसि साइडथिंजाय नैबे केटेगरि, बे केटेगरियाव थांबानो जाबाय। आंना दा नै हिन्दी ब्लग चेनेल नालाय गोदान चेनेल खुलिदों आङो। बेयो सेकेन्ड चेनेल आंनि ब्लग चेनेल। नोंथांमोना बे हिन्दी ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनगोन। डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आं बिदिनो ब्लग भिडिअ होबाय थागोन। बेयावबो गोदानसो लोगोफोर, गोबाव जायाखै बे चेनेला, सानब्रै सानबाल'सो जाबाय आं गोदानै खुलिदों। लोगोफोर, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। नैबे एर'नि आइकन नुदों ना, बे आइकनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोननिसिम गोबां केटेगरि नुजाबोगोन। गोबां केटेगरि नोंथांमोननो नुजाबोगोन।
बेयाव 15तासो केटेगरि दङ 15तासो बेयाव नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायसाय बा नोंथांमोननि भिडिअनि कन्टेन्ट बायसायै नोंथांमोना माबा खालामबानो जाबाय सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय बेखौ बिदि दोङो इडुकेसन दोङो एन्टारटेनमेन्ट दोङो बिदिनो गोबां दोङो मिउजिक बायदिसिना दोङो बिदिनो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि ब्लग भिडिअ बानायोबा ब्लगनि थाखाय पिपल एन्ड ब्लगाव क्लिक खालामनांगोन लोगोफोर बेयो मेन्डेटरिथार नोंथांमोना ब्लग बानायोबा अब्लासो नोंथांनि चेनेला थाबनो ग्र' जानायनि चान्सआव थायो मानो होनबा नोंथाङा जानला मोनला भिडिअ होलाबाय थाबा केटेगरिया मिलायाबा बेयाव इउटुबनिफ्राय जोंनि लेंगुवेजखौथ' बुजि मोना नालाय गोबां प्रब्लेम जायो इउटुबनिफ्राय थारमाने बेखौ मनेटाइजेसन खालामनायाव एसे प्रब्लेम जायो बेनिखायनो गोबाव लायो बेनिखायनो नोंथांमोना नैबे पिपल एन्ड ब्लगाव नोंथांमोना सिलेक्ट खालामनानै ला आरो जुदि टेकनिकेलनि बागै जुदि भिडिअ होयोबा जेरै आं होयो दा बेनि बागै होयोबा साइन्स एन्ड टेक्न'लजियाव होजागोन आरो इडुकेसनाव होजागोन जायखिजाया मोनसेयाव होजागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदान फैनायबा साबस्क्राइब खालामनानै ला आं बिदिनो गोदान टेकनिकेल भिडिअ होबाय थागोन नोंथांमोना अब्लासो सिगांग्रो नटिफिकेसन मोनहैग्रोगोन आं मा टेकनिकेल भिडिअ होयो आं अरुण'दय बायदिसिनानि बागैबो टेकनिकेल भिडिअ होगोन माबायदि अनलाइन खालामनांगौ अनलाइननि प्रसेसआव जुदि जायोब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदिनो गासैबो भिडिअफोरखौ आरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गासैबो लोगोफोरानो गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आं बारे बुंगासिनो दङ बे खोथाखौनो आं दा नैबे पिपल एन्ड ब्लगाव आं क्लिक खालामना लानोसै आंना अलरेडि क्लिक खालामखानाय दंमोन आंनिया क्लिक खालामखानाय थानायखाय नैबे सेभआ माबा जायाखै ब्लु कालारनि जायाखै आरो ना नङाबा जागौमोन ओमफ्राय नोंथांमोना बेयाव नोंथांनि लेंगुवेजखौबो सिलेक्ट खालामनो हायो मेन्डेटरि नङा बियो नोंथांमोना खालामबाबो जायो खालामाबाबो जायो बेयाव नोंथांमोना लेंगुवेज सिलेक्ट खालामनो हायो टाइटेल एन्ड डिसक्रिपसननि लेंगुवेज सिलेक्ट खालामनो हायो बेनिफ्राय बिदिनो हायो आरो नोंथांमोना बेफोरखौ सिलेक्ट खालामाब्लाबो जेबो नङा नोंथाङा जायखिजाया नैबे केटेगरिखौ सिलेक्ट खालामथारनांगोन बे मेन्डेटरिनि थाखाय बेखौ सिलेक्ट खालामथारनांगोन लोगोफोर बेखौ सिलेक्ट खालामना लाथारबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो फिर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ फर वाचिं